बिथाङाबो गोसोआव दुखु दं बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै एमएलए गेलेनोबो गोसो गैखायामोन नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों दा केन्डिडेट जाथावथाव मानसि गैयाबो नालाय बे हिसाबै बियो गेलेनांदों दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा UPPL नि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि सारा दिनै जोंनो मा बाथ्रा फोरमायखो लरेन्स इस्लारि सारनि हेंथायै BPF नि दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंखो बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांदो बावहाय जोंना प्रमिला बायद'आ टिकेट मोनाखैना दा बायद'आ रागा जोंनानै दं बिसोरनि खामानि मावाखै बिनि सापर्टारफ्रा होनदों ओइ जोंनि बायद'खौ बिराद असनमान खालामबाय नंगौना नङा मा होनदों बेबायदि आइजोफोरखौ जमा खालामसै बुंहोनसै प्रमिला रानि बायद'आ बुरिद्रायबाय बेनो होनो नाङा खामानि मावनो हाला जोंनो शिउलि मेडामखौसो होनांगौ होननानै टिभिआव बुङै बुङै हरो दुखु मोनथावथाव नंगौना नङा गावनि एखे पार्टिया जुदि बिदि टिभिआव बुंहरोबा रिपर्टार लेङै लेङै जुदि टिकेट बिनानै होयोबा दुखु मोनगोन ना मोना बेथ' सासे बर'नि गिदिर लिडारमोन ना आन्दलनाव बर'नि बेनो लिडार जाजेननाय हिनजावफोरनि गेजेराव बेनो बर' एमएलए दख'ना गाननानै एसेम्ब्लियाव थांजेननाय मन्त्रि बर' जाजेननाय हिनजाव रेखारानि दास बर' दं खिन्थु बे सारि गानग्रा बर' नालाय दख'ना गानग्रा बर'आ प्रमिला बायद' दा बेबायदिखौ मोजाङै बिदाय होनांगौमोन नङा होमबा दरखास्त' लानो नांलामोन सासे मन्त्रि इसिबां गिदिर लिडारखौनो दरखास्त' होबाय नियमाव होनांगौ होननानै होबाय दा लास्टआव होआखसै हाग्रामा सिबा गावनि हिनजावखौ होनानै लाबाय गावनो टिकेट होयो नालाय दा बेबायदि हिसाबै नोंसिनि पार्टियावथ' बायद'नि बिराद मानसि दंना गैया दङ नाम थामा होनथ'ला दा बेबायदि मानसिफ्रा जोंनो होगोन आरो मा मिथिबाय बेजों जोंनि भटआ बारायगोन आरो बे बिजेपिआबो गाज्रि मोनदों जोंनि दिनाव बिसोरो मोनफ्रोमबो समस्थियाव साथाम बिसिडिसि चेयारमेन मोनदोंमोन दा बिसोर सासेबो होआखै मा एलायन्स जाखो होनना बुंदों एलायन्सबाथ' मोनलायलायनांगौना एसे एनै 10टा 11टा थायो मोनसे मोनसे समस्थियाव जों मोनथाम होनानै मोजां लांदोंमोन आरो मा दिनै बिसोरबो मोनैनि बिसोरबो बुंदों नाङा जों BPFजों थाया जों गोजौआव मा जायो जाथों गोजौनाथ' बिसोरजों एलायन्स होनना बुंखानांगोन खिन्थु जों गाहायाव जोङो UPPLनोसो भट होगोन होननानै दा बिसोरबो बेबायदि जानानै दङ अब्ला जोंनाव मोननै रोखोमनि भट बांगोन आदिबासिफ्रा देग्लाय आलदा गेलेदों आसामाव बै झारखन्डनि चिफ मिनिस्टार हेमन्त सरेना बेवहाय फैनानै पाल्टा लाफैदों थांनाय बिहारनि झारखन्डनि इलेक्सनाव आसामनि चिफ मिनिस्टारा थांदोंमोन हजों हेमन्त सरेनखौ फेजेननो बायदिसिना बुंहैदोंमोन बेबो दाना एबार होफैफिनबाय एबार 25टा समस्थियाव गेलेदों आसामाव जोंनि बेवहाय मोननै समस्थियाव गेलेदों माजबाद आरो गसाइगावआव जेराव गेलेयाखै बिसोर जोंनो भट होगोन दा बेबायदि मोनब्रै रोखोमै जोंना भटआ बांगोन बिजेपिजों BPF थानायनि थाखाय मुसलमान बांगाल मानसिफ्रा होआ जोंनो दाख्लै होआखैमोन जोंखौ बिसोर सानदोंमोन UPPLआ माने बिजेपिजों दं ओंखायनो बांगालफ्रा रावबो जोंनो भट होआखै दा नुबाय 28टा देरहाबाय 21 जनमान सरखार जायो 7 जन आग्लायनाय दंबावोसो अब्लाबो बिजेपिनो 2 EM होबाय सासे डिपुटि स्पिकार होबाय दा बांगालफ्रा रागा जोंनानै बिराद थगायमारदों होननानै UPPLआ थिगखौनो बुंदोंमोन प्रमद बर'आ थिगखौनो बुंदोंमोन जों बिजेपिजों गैया नै BPFआसो बिजेपिजों जों नंखाय सानदोंमोन प्रमद बर'नि दिनावसो जों हा हुनिबो फाट्टा मोनदोंमोन मस्जिदफ्रावबो एफा एनै डनेट माने फैसा मोनदोंमोन जेरै जों दा मन्दिराव होयो प्रमद बर'आ बिसोरनोबो एसे हरदोंमोन दा बेफोरखौ नायजोबनानै UPPLआनो साबसिन UPPL सरकारावसो गन्डगल सन्डगल जेबो जायाखै जौ जुवा मेलाबो जायाखै बायदिसिना बेबायदि मोजां थासारिखौ नुनानै बांगालाबो गुबुन हारिफ्राबो दा सानफिनदों ना प्रमद बर'नि सरकारानो मोजांमोन UPPL सरकारनि थानायावनो शान्तिमोन दा बेबायदि साननानै दिनै बयबो मानसिफ्रा UPPLनो भट दा जोंनि बे गामि ओनसोल जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था धाराया बेलेग दिनै सोरबाया जोंनि इन्टेलेक्सुवेल महलनि सोरबा सासे सानै बेक्तिफ्रा साननो हागौ लरेन्स इस्लारिनो भट होब्लासो मोजां जागोन बेखौ साननो हागौ खिन्थु रायजो राजानि साननाया बे नङा रायजो राजाहा सोरबाया MLA MP सोरबा माबा मोनसे जानायनि सिमां गैया रायजो राजानि सिमाङा जाहैबाय आसाया जाहैबाय गावनि समस्याफोरखौ ओनसोलनि समस्याफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हागोन सोरजों थाङोब्ला समाधान खालामनो हागोन बेफोरनिसो सिन्था खालामो दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि सिन्था धारणाया जिहेथु दा BPFआनो सरकार सालायगासिनो दं बे हिसाबै
BPFनि केन्डिडेटखौनो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनानै गोबांथार भटआव देरहाहोनायनि खोथा होदों, थांखि लानानै दं आरो बारा गोबाव गैला बेखिनि समाव इलेक्सननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बे देबोरगाव समस्तियाव गोबांथार भट लानानै 3 नं क'क्राझार समस्तियाव गोबांथार भट लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन। दिनै बेखिनिखौ आं बुङो। सरसा जाबाय थादों जे बिधानसभा बिसायख'थिनि उनाव UPPL दोलोआ थानाय नङा होननानै। बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा। बियो माब्रैहाय जानो हागौ? मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ? 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङै बुङै लेक्सार होबाय थादों। बेखौ जोङो 125आ मा जिनिस बेखौ जों एनिफ्राय जेडसिम जों मिन्थिगौ। 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गोहोआ बारायगोन, बियो नंगौ। दा जोङो नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ। बेफोरनि माखासे नेम निथिफ्रा सोलायगोन, फाइनान्सियेल पावार आरो पन्सायत बेफोरो सोलायगोन। दा 125 एमेन्डमेन्ट जाब्लानो जे इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन होननानै बुंबाय थादों। दा बेफोरो नंखाय। दिनैहाय नोङो एसेम्ब्लि माबाखौनो नाय, LAC फोरखौनो नाय। थांनाय 2 बोसोरनि सिगाङावनो क'क्राझार एरियायाव आगोलावहाय 3 LAC दंमोन, दा 4 जाबाय। 4खौ 3 बोसोरनि सिगाङावनो खालामखादों। बे समावनो मालाय माबाया MLA इलेक्सना जानांगौमोन, जायाखै। सम जेब्ला फैबाय इलेक्सना जाबाय। दा थिग बिदिनो BTC आवबो जेब्ला 125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समस्ति जागोन आरो बे 60टा समस्तिया जेब्ला नोङो 5 बोसोर कमप्लिट जागोन नेक्स्ट इलेक्सनाव बे 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन। बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि। बेफोरबायदि थगायना 125 एमेन्डमेन्ट जाबानो BPF सरकारा बायगोन, बेफोरो नङा, नंखाय खोथा। बेफोरखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंहा खोब मोजां, बे जाखानांगौ। जायोब्ला मोजां। जोङो पन्सायति राज फैगोन जोंनि BTC आवबो। दा जोंहा पन्सायत, जोङो गामि लेभेलखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जोंहा पन्सायत गैयिनि थाखाय जोङो BCDC खौ जोङो गभर्नरनिफ्राय एप्रुभ लानानै BPFनि दैदेनगिरिफ्रा BCDC दानानै होदों। जेब्ला बे 125 एमेन्डमेन्टआ जागोन जोंनाव पन्सायतआ जागोन। दा बे आरो फान्डिंनि खोथा दं। बेफोर गासैबो सुबिदाफोर जागोन। आरो जेराव पार्टिया दा गोसो जाब्लानो केन्डिडेटफ्रा देरहाखांनायनि उनाव पार्टि सोलायबाय थायो। जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ सोदांजागोन अब्ला बै जायफ्रा देरहानाय केन्डिडेट बिसोरो पार्टि सोलायोब्ला बिनि डिजिगनेसना बियो डिजल्भ जायो। बे थागोन आरो बे नियमफ्रा। सोरबा पार्टि सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन। बियो पार्टि सोलायनाय लोगो लोगो सोरबा MCLA जाया। थिग आसामाव बिदिनो सोरबाया कंग्रेसनिफ्राय जुदि फैनानै BJP आव जइन जाफैबा MLA बे MLA जाया। बियो बे जायगायाव समस्तियाव गोदान इलेक्सन गेलेफिननांगौ जायो। जोंनि BTC आवबो बेबायदिनो जागोन। अब्ला मानव गेदेर रायजोफोर, नोंथांमोना नुबाय, खोनाबाय, बुजिबाय। दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो? नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे फैबाय थानाय MLA इलेक्सनाव जों बबे मोनसे पलिटिक्स पार्टियाव भटखौ होनांगौ, बेनि बागै बुजिनो हायो।